मोनिबा फैदों नै मोजां मोनदों माने फ्रिदि जायगाखौ मोजां मोनदों दा फार्स्ट टाइम दिनैसो बे बोसोराव बे बोसोराव ना गासिनावबो ए प्रभु नोंलाय बे बोसोराव बे फार्स्ट टाइम बे बोसोराव फार्स्ट टाइम ने ग्राफारा नै केमेरामेना सोरबा नांगौला कन्टेक्ट खालामजाबाय माला लाजिखायो गावनि रायनायखौ लाजिखायो नैबे नै सकुरालिनि हटेलाव मावबाय गुड मर्निं दिनै मर्निं हुमायाव जोङो ओंखारदों माने मोनसे मिउजिक भिडिअ बानायनो थाखाय जोङो रेडि जादों रेडि जाबाय ओमफ्राय जोंनिबो ओरै मिउजिकआ प्ले खालामनो रेडि जाबाय ओमफ्राय बै लकेसनखौ माने मोजां नुहुरदों हाजो क्रिसमासनि थाखाय जोङो बानायनो थाखाय ओंखारदों आरोना दा आङो सानबाय कि आङो मोनसे ब्लग भिडिअ बानायनानै देखायफानोसै आङो नोंसिनि बायदि मबाइलजों खालामालै आं गासिबो नै ब्लगआ बिदिसो खालामो खालामनानै देखायनो आं बेजों खालामनानै देखायनो बेजों खालायगोन आं ब्लगखौ ओमफ्राय आरो बेनिफ्राय आङो स्टार्ट खालामबाय दा आं बेनिफ्राय स्टार्ट खालामबाय माने लोगोआ हनै फैगासिनो दङ थांनोसै आरोना जायखिजाया लकेसनखौ गोजान हाला ओमफ्राय ओरैबायदि सर्ट टाइम जाबाय जोंनि थाखाय माने जोंनि माखासे प्रब्लेमफोरनि थाखायहाय माने ओरैबायदि भिडिअफोरखौ बानायनो सानाखैमोन थ' उनावहाय सानबाय कि बनायनोसै नामा जोंबो क्रिसमासनि नामाव मोनसे मिउजिक भिडिअ बानायनोसै नामा बिदि सानखांनानै जों लोगोफोरजों जयै मोनसे भिडिअ बानायनोसै आङो थांफागोनल' नायफागोनल' आरो जोंलाय मोसानोनो रोङो ना गान खननो रोङो जेबो रोङा जायखिजाया जोङो ओंखारबायल' आरो दा नायदो लोगोफोर दिनैनि भिडिअखौ आं हागौमानि शेयार खालामनो गोसो दङ नोंथांनि सिगाङाव ओरै फैबाय ओरै बेगजों लोगोफोर सार दं नै ओरै फैगासिनो दं फैबाय नै होमबालाय माथो आवगायनोसै थांनोसै आरो दिनैनि जोंनि भिडिअखौ मिउजिक भिडिअ शुट खालामनायखौ नायदो माने एसे इन्ट्रेस्टबो जानो हागौ नङाब्ला एसे खामानि गैयाबो जानो हागौ जायखिया नायबानो जाबाय सारा रेडिखासैनो मालाय गारि हुगास्रांबाय नै भिआइपि गाखोगोनखाय भिआइपि गाखोगोन दिनैहाय उननिखौ बेगनिखौबो खालामब्रा माथो बुजियाखिसै भिआइपि गाखोबाय होनबायना आङो दे जादो हाबदो बिदिब्ला बिदिब्ला थोदो चल' आं लेट खालामबाय नोंनो लेट खालामबाय आं जेबो बुंले दे आं नोंखौ सिखारनिफ्राय मिथिया लेटना नै बेनो आलट्रालै नै जाबाय थोदों जाबाय दे सिबदोलथ' फैनानै जोङो दागारि बाजाराव एसे रेस्ट लाबाय आरोखि रेस्टआ बेनो आंहा सुट जागासिनो दङ रेस्ट लानानै नै एसे माने गोदै जादों आरोखि सुकुर आलिनि दखानावहाय सुकुर आलिनि दखानाव नै केमेरामेना बयबो सिनायखायो मिस्टार जगर सिं सुकुर आलिनि दखानलै इयो दागारि हेभि ल'ख आरोखि होनला एसे गबनि आं जायोरा लावा दिखायो बे हालादोंमोन नोंनिया माला लाजिखायो गावनि रायनायखौ लाजिखायो नैबे सुकुर आलिनि हटेलाव मावबाय मोजां मोजांलै जानाय खायद'फ्रा हर नुवाखै जादों बुम निउ इयाराव थाखुलुनोसै थाखुलुसो मानोबा दाहायाव हाले खानायखौ सिनो थांनो मोनाखै आं बेखौ जाखांनायनि उनावहाय आरो पेट्रल स्टार्ट खालामफिननोसै आरो पेट्रलिंआव हेभि खा मोसानायाबो दानि मदार्ननि ओरैबा खाना बे स्नेक डेन्स बेनिफ्राय कक डेन्स बेनिफ्राय हेन्ड डेन्स बेनिफ्राय दा मोनसे एलिफेन्ट डेन्स दंबावसो जलगबनो गासिमोन ब्ला सुकुर आलिनि रेस्टुरेन्टनिफ्राय जों ओंखारबोबाय जोंनाव थांनोसै गेम्बल टेम्बल केमेरा ड्रन लानानै आरो ओंखारनोसैलाय जों आरो थांबावनोसै दा बेलेग जायगायाव जोङो शूटनि थाखायहाय ओंखारलांबावनोसै आरोखि दा भिडिअआ बेनोसै आरोखि जों थांनोसै दे
जाय नागिरगासिनो दङ जोंनि गारिया आगोलग्रोबाय दा मा थाखो जोंनि गारिया ना गालांबायसो नामा जोंखौलाय जोंना गारियासो हनै होलांनायसै एबार मोनाबिलि भुटानाव सुराना फैबाय जों नै गोरोबा हनै आमोखाफ्रा जों भुटानाव सुरायदोंमोन दा गारि मोनबाय दा भुटाननिफ्राय जोङो थांसिगोन आरो बिदिला जों गारि गाखोफिनबाय आरो थांनोसै आरो बिन्दास ओंखारलांनोसै आरो दा बिदिबा मयनि मय थांनोसैलाय बेरायफैदों ओइ बक्सा अल्लाह बहुत ভাল লাগিছে জায়গাটো हेलो बाबू आंटी ভাল লাগা নাই ক'ৰ পৰা আহিছে লাজিছে बहुत ভাল লাগিছে কিন্তু দেই জায়গাবিলাক खायलान्दी होनदों नै बहाय बाब डेन्जार फेमास स्टान्डनि बे बोसोराव फैबाय माने मोनाबिलि पिकनिक स्पट ना दा मोजां आरो जायगाफोरा मानसिफ्रा स्कुलनि मानि मानसिफोर फैदों नङाब्ला बारा जाखोमा माने जोबोद मोजां मोनो जायखिजाया फैबाय आरो नुनानै मोजां मोनदों एसे इन्ट्रेस्ट जादों ओइ दे माबायदि मोनदों होनदों माने गांसेल' दख'ना लाना फैनायखाय दुखुथिया बिलाइ बिदि होनबाय आयै सिबाय रेडि जाबायानो आंल' नङा माने ओरै बिनानाव ओरै माबा गुदा सुना होलायबाय ओरैबायदि थाखा गुदाखौ बानायनो रोंबावखा आरोखि गुदा बानायनो रोंबावखा एक्टरा नै माने जागासिनो दङ बिनानावफोरनि शुटिं जागासिनो दङ केमेरामेन बांद्राय जौदा था केमेरामेन आये हाथलाय खालाय सार ने जाखाब्लाने हेलो गाइस दायो जोङो जोबथा शुट माने जोब्बाय जोंनि शुटना दा गुसुंल'सै बे गुसुं शुट लाखांनायनि उनावहाय जोंनि जि दिनैनि प्रजेक्ट बेखौ बिदाय होनानै जोङो थांनोसै दा बारा गोबाव गैलिया गोबां खस्थ' खालामबोबाय सान्दुं गोसाब्लाबो माब्लाबो हाजो जायगाब्लाबो मा थांजायाब्लाबो थांनानै खेबबाय आरो ना बिराद खस्थ' खालामबाय जोब्बाय दा लास्ट एन्डिं पार्ट गुसुंल' एन्डिं पार्ट बे एन्डिं पार्टआ ओरै खरसिमावथाय जोब्बायबो आरोखि दा बेखौ जों फैदों जाहैबाय नैबे आइफवालि पिकनिक स्पट एन्ड दा स्पट आरोखि बेयाव फैबाय बे पिकनिक स्पटआव फैनानै बलास खेबायसै बलास एसे देलायस्रोबायनो साफाल' नुखायो दा आंनि फिसाजोखौ नाखायो बुंखादोंसोनो आं सिनायखादों नोंनि मिनिनाय स्टाइलाव आं सिनायखाबाय बुंखादोंसो